ओरैहाय दालि रुबाय ओमफ्राय ओरै मुदुफुल एवबाय आरो नै लोगोफोर आंना मोनबायानो मुदुफुल बिबार भाजा ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनायावबो नै बाथुरि खोनासङो मादैया ओंखाम ओंख्रि संनायावबो मबाइलाव गंसे थाफाखानांगौ मावनाय दांनाय बाथुरि खोनासंनानै सेस जोगोनार बिजौ लोगोफोर नै बानलु गोरान बाथोन देलायबाय आंहा नै एकदम गोजा जाथारसै जोगोनार बिजौआ मोनबाय आं बांद्राय मोनबोहोआखै ओमफ्राय अरस्रोदनो मोजां जानायनि थाखाय आं बिदि गोलाव हायो ओमफ्राय नोरैहाय राजानि थिमि लागायलायबाय गोथानसैलाय हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय मादैया नै ओंखाम जानायनिफ्रायसो नोंथांमोनखौ बरायहरलायबायहाय नै सामब्रामा मावथि सामब्रामा बायनाय मानसिफोर ओमफ्राय लोगोफोर नायलांदोलाय आरो मादैनि जानायनि भिडिअखौ ओमफ्राय ओंख्रिया बेदर गैया दिनै दावदै दैनै लाबाय थाइबें बानलु बोरदोन नै जोगोनार बिजौ भाजा लोगोफोर गोलाव जि जानो लुगैदों मालाबा अमाजों बिदि एवनानै ओंखाम जायालासिनो ओरैनो जागोन आं नोंसिनि गेजेराव ओमफ्राय लेबु लालालै आङो गोखा गोखै ओमफ्राय नै बानलु बाथोन दंबावोसो लोगोफोर ओमफ्राय मुदुफुल भाजा ओमफ्राय बेखौ बायनो दोनसै मुदुफुल भाजायाबो जि गोथाव जादों ओमफ्राय लोगोफोर नायलांबाय थादोल' मारै अरखा अरखि जानोसैलाय बेदर गैयाबाबो ओमफ्राय बेदर गैयिनि नायालासिनो थानो मोना नायजोबनांगौ अवाटारबाव नामा भिडिअ खालामनानै आरो नायालासिनो थानो मोनबावो लोगोफोर आंना रायलायनाया बिदिनोसै हो गोरा गोरि माखौ जानो माखौ दोननोसो मोनबायहाय गासिबो आक्रमन होथारसैनो बानलु बाथोन आंहा नै दैज्लां फैलायबाय बानलु गोरान बाथोन जाथोंसैलाय बिराद गोदै गोथाव बानलु बोरदोन थेफाफानो मुदुफुल बिबार भाजा सामब्राम गुफुर मुदुफुल बिबारखौ बिदि स्रेम एवबा जानो हायो आं बिराद गोथाव मिलौवो बेखौ आक्रमन खालामसै
दै लानो बारगोन एखमबा बोराय खामानि जानांगौ खोब बुरजा ओंख्रि संबाय दै गांनायाव गिलाससे दै होफैनायालाय माथो दं दालि ओंख्रियाव बानलु बाथोन थाबाय होनबाथाय आरो जेबो नांला गोथावहां लोगोफोर जानायाथ' जाखांजोब्बाय स्लिम स्लाम बिराद गोथाव जाबाय गोथाव जाजोबथारदों ओमफ्राय बेखौ अरखेलाबायजोबनोसै आं हारसिं थ' सोनाफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय